Pantwi Sporting Society hoite chini president onan executive member chini Subhas bhai angni je jotono mililai chung chini club ni torof hoite rang thum laiye oro goribno lockdown ni samoyo COVID-19 ni je problem tongboya chin borok goribro borokno kisa sugdasung mongni chamung mong kisa pusok mano ai nei chung sablai no tini oro paisa payo madop parada hintamo madop madop to tinin salan rok mairum busuke bagja khatai tamologi bagja kai chung tinin sala mairum 10 kg gagai berma 200 gai sapon kaisa alu 2 kg khai rejakha par family tege busuk family nang 50 family cover kaina এরপরে जों তেকেসা গ্রামাव কভার খাইনানি নলবগলাव কভার খাইনানি जों खालामनायजा तारतारि पाइके जों नलबगलाव थानाय ता अ लकडाउन जों माने अब तो तै सालबसुक जाय तंग केबो साइमाया बुसं सालदगो अब हायरक नं तै लुकुदंनो तामसुबा मुंरक वानसुक जा जों आगिबो जों केसांमा समायाव केसांमानि रिरक आथर मुराव 82 माइल माने 82 माइल जों आगै नाने 42 माइल जों सेमा बसं खायगा ताकलाइबो खायनानि प्लान दङ तेबो ओंगा लकडाउन ते बारि खांगाय परिस्थिति नाय जों तेबो साहाय्य दा खायमानो जों निचय जों सिन्ता खायलायजाक आगु जतन जिन क्लाबनि तरफ होते नों पान्ति सोसाइटी अब बहुत जगह नों ऑफिस सिन पान्ति सोसाइटी अस्ताबल मातो आगुलिव पुगलाव जे चिनि गतंग मेन जे बिल्डिंग दङ आव बाय निचे तलाव जे सेट भागजों माने आरो चिनि रेस्ट सोसाइटी दङ ओंगा आरो जों सम बैडमिंटन फुटबल खेलाराव स्पन्सर खाय दङ आबुनि साथे साथे किछु पाब्लिक वेलफेयर एक्टिविटी हमबो आबुनि न अंश ता गतनि मंखाय तामो आनि मंखाय बिसरत दबरमा मथानि तामोक्लाय एडवाइजरी माने बोर्ड ने आं वन ऑफ द सदस्य आं टीसीएस आगे एसएजी टीसीएस एसएजी खाय डायरेक्टर को खायगा ताको इनिसि खाय दङ अबुनि साथे साथे पाब्लिक वेलफेयर और पाब्लिक दङ बुसु हेल्प खाय मानो चेष्टा खायलाय दङ
खायनो बेलायखे हामबाय ताई जोंनि पान्टि ससाइटिनि जे मेम्बार जे एक्टिभ मेम्बार ब्रह्म बेलाय बेलायखे आंनि बोखानि हामजामुं याफोर दिनै जे जरा अमो जों केबो अंखलाय मानानि जराया तो फनो सिनि बोखा जों तङै मैया सिनि हा हाव गिलामा बरक जों फिसा मिसा माइजाय दङ सिनसे तेबो निदि फेमिलि तरो बरक मासाया मानैया आङै दङ जों आबोनो नुगै दंमालि आङैनो सिनि पान्टि ससाइटि हयते जों अरो फुड डिस्ट्रिबिउशन खालायनायनि बागै खायखा इभेन जों एभ्रि फेमिलि नो जों 10 किलो खालायै माइरं रुइ दङ एरपरे आलु 2 किलो एरपरे सापान कैसा एरपरे जों बेरमा बरुइ दङ अन्तिखायनो जों वान सुगुइ तेबो सिनि बरफ तेबो बिसिं बिसिंगो दङ जों बंनो तेबो रुनाय होनो जों वान सुगुइ दङ ताई बेलायखेनो हामबाय सिनि पान्टि ससाइटिनि जे मेम्बार नो आनि जे कलिग रनो बरफ एमनके सापर्ट जोंनो खालायखा हायखायनो जों तेबो बुसकाङो ओ जे 2020 नि जे पेन्डेमिक जों दङनि सुदमो त्रिपुरा सिमिया अमो सारा वर्ल्ड तो जेबाबे चलि दङ अमो जों अरन हयते रेहाय माना हिगाखै जों पाब्लिक डिस्टेंसिंग मेंटेन मा खालायनाय जों अ माने डिस्ट्रिबिउशन खालायमानि लगे लगे जों बंनोबो साइकेलाङै थाङो जों नगद थांखांखाय याक सापान बे मा सुनाय याथेक मा सुनाय एरपरे जों पाब्लिक जे जायगा गोबां मा दङ हट स्पट दङ आ जायगायाव जों बेराया ओंखायनो बेलायखे गाहाम आबरबो जों अर एवारनेस खालायना बागै जों मा अंखरका अन बिहाफ अफ जोंनि पान्टि हयते जोंनि पान्टि ससाइटि हयते जों मा अंखरका बेलायखे अ पारानि बरनो जों जे नंमानि बरफ बेलायखे बरफ वान सुमा काहामनो बरफ डिस्टेंसिंग मेंटेन खालायनो चलि दङ जे सिनि कक जों वान सुमानि जे बाबे जों अर फाइनै सपायखे बंनोबो जों काहामखायनो नुखा जे बरफ मेंटेन खायनो चलिबो कारण अमा आं खायसुंया अमो रां गोनांबो सैमिया ओ जे डिजीज अमो रां करिबो सैमिया अमो जे मानो बरफ बे बरफ मालाय खांगायसो ओ डिजीज ट्रान्सफार होय थाङो सो अमो किरिमानि बेलायखे चिनि हासाकाव ओ डिजीज फाइ सपायखे ओ भाइरास फाइ सपायखे जों अमनो दंतिखे ओवरकम खालायमान चिनि गभर्नमेन्ट नायो एज वेल एज चिनि जे पाब्लिक जे दंनाय जतनो जों अमने हयते ओवरकम खालायनाय बागै जों वी आर स्ट्राइविंग जे ओ पेन्डेमिक नो जों खालाय बेखौ ओवरकम खालाय थांमान जों अमनो जों चेष्टा खालायदों